फिसाफोर खुलुमबाय ओमफ्राय दायो नै न'आवहाय संनायनि लाहार फाहार मोनानि जानाय नै बेलाथि ओमफ्राय बैयो देखायलाय एसे मा ओंख्रि इयो ना भाजा ओमफ्राय दायो आरामनो नै अरावहाय जिरायनानै अरावबो संगासिनो दङ नै बियो बयलार बेलाथि ओमफ्राय बे मा ओंख्रिमोन देखायलाय ना बिदै दैजों फोमोननाय दैजों माने फ्राय नङा आरो गिसि एवनाय नै संनायनि लाहार फाहार बयलार दासो होदों दैयानो रानाखै बेदरनि दैया रानाखैब्रा दे बुंदो फंनैसो बुंदो पियास बिलाइ हो नांबावगौबा हालदै बिलाथिखौ मादि हागोन आरो मादि हागोन जायाखै गेग्रोजोब्बाय गेब्लेजोब्बाय अरा बारा जादों अरा अरा गोमोरबाय रायसिगोनसोलाय दे होमबालाय दोनथ'नोसै बाय बाय होनदो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट